हेल' लोगोफोर आंनि रिंसार आरबि भिडिअ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायनाय थाबाय। दायो आं लोगोफोर दखानाव दंफैयो। ओमफ्राय नै जोंहा झुमका दख'नाखौ एसे दाम खमाव हगारनो नागिरदों। 1000 हरसिगोन जों दायो। ओमफ्राय अनलाइन चार्ज 1 थाखा लानाय जागोन आरोना। ओमफ्राय बुरजा लायोबा एसे खम गोलैबावगोन। दायो 1000 हरनाय जासिगोन। ओमफ्राय मा कालार दंबायो दायो देखायनोसै आङो। नै ओरै दङ जाबखो सिगांनि माल मोजां दंबायो दाबो बिहेभियारनो दंबायो। ओमफ्राय अनलाइन डेलिभारि खालामनो आङो लोगोफोर नोंथांमोना जाय नांगौ अनलाइन अर्डार खालामनो हागोन। ओमफ्राय खाथिबाथ' आं थांनानै हैखायो। ओमफ्राय जोंहा जाबाय जायगाया क'क्राझार सेरफांगुरि बाजार। नोंथांमोना आं स्क्रिनाव होनो हाखायो मबाइल नाम्बारखौहाय आंजों कन्टेक्टबो खालामनो हागोन। ओमफ्राय वाट्सएपआव मेसेज खालामनो हागोन आरो। नायलांदो लोगोफोर झुमका दख'नाया मा कालार दंबायो जाय नांगौ। ओमफ्राय स्क्रिनशट खालामनानै वाट्सएपआव हरबानो जाबाय आंनो। लोगोफोर नायनो हागोन नै झुमका दख'नाया एभेलेबेल दंबायो दाबो। दायो 1000 हरनाय जासिगोन। ओमफ्राय मा कालार दङ नायलांबानो जाबाय। कालारखौ देखायनोसै आङो। कालारफोरखौ बासि देखायनोसै आङो। 1000 मोनसिगोन दायो लोगोफोर। ओमफ्राय बुरजा लाबावबा एसे खमाव गोलैगोन। गांनै गांथामसो लायोबा एसे खमाव गोलैबावगोन। पिंक कालार थाब देखायनोसै आङो। झुमका दख'ना दायो अफाराव हगारबाय। बेबो एखे कालार दा जाबनानै दोनफिननोसै आङो मोजांनो। जाय माबाखौ फसायो वाट्सआप हरबानो जाबाय आंनावहाय। बेहाय झुमका नङा एसे बेलेग डिजाइन जनाकि सादोरा आलदा गुसुना आरो ब्लेक कालार बेखौ झुमका नङा नै 1000 मोनगोन दै लोगोफोर। सोरनो मा कालारखौ नांगौ मोनगोन। बाथ' कालार नै गोजौआव आलायनानै दोननाय दङ बे जाहैबाय 1500नि। पिंक कालार मोजां दं गोदान दंबायो दाबो लोगोफोर जाय नांगौ बिहरबानो जाबाय। झुमका दख'ना क्रिम कालार ना मा कालार होनो बेखौहाय किउयाननि गोदानानो दं बेहा 1000। बेहाय झुमका नङा एसे बेलेग डिजाइननि ओरैथिंबो दंबायो नै रेड कालारबो दङ लोगोफोर। रेड कालार नांगौबा गोजा कालार जाय माखौ फसायो थाब हरबानो जाबाय। अनलाइन अर्डार खालामना हरगोन आङो। देखायखाबायना आं नैबे जाबाय रेड कालारनि डिजाइनाबो दङ बेयावहाय। किधर बिस्मुरी पता नहीं मेरे को। आज पता नहीं मेरे को ना। पिंक हो गया इतना जल्दी। अरे हाथ नहीं मशीन है। क्रीम कालारानो बांसिन दङ। डिजाइना मोजां दंबावोसो नै 1000 मोनसिगोन दै दायो लोगोफोर। आरामसे अर्डार खालामनो हागोन। कालारफोरा नैबे रेडखौ एसे देखायबावनोसै आङो। सब गिरेगा तो काम हो जाएगा। डबल काम हो जाएगा। नै डिजाइनाबो सिगाङावहाय एसे सेल जादोंमोन
दायो अफाराव हगारबाय रेड कालारनियाबो दंबाय नै रेड झुमका बिराद सेल जादों सिगाङावहाय बेखिनियानो दायो झुमकानिया बेखिनियानो दे लोगोफोर ओमफ्राय नै जोंना 1500नि दख'नाया दंखायो जाय जायनो 1500नि दख'नाखौ नांगौ सिगांनि भिडिअखौ नायनो हागोन ओरैबो दंनाय आरो सोरबाफोर दखाननि हलसेलाव नांगौबा मोनगोन दस्रा दख'नाफोरबो दं नै माइदि साइजनि दङ बिदन सिदन दङ जिङाव आगर थ' दायो बेखिनियानो दे लोगोफोर ओमफ्राय दायो माखासे दख'ना गोदान हाबगोन बेखौहाय नेक्स्ट भिडिअआव नुगोन नोंथांमोना